एडिसि जों दिनै क्षमता फायै गोबां मा याफ्रि रंजाखा जोंनो केबो दाबि खायनो नायनिया 1,43,000 फेमिलि न जों 1 केजि खाय जों खोदों बरिखा प्राय 8,000 9,000 नि ऊपर दिनै गोरि दङ दिनै कम्बल पाइ जाखा अमाहायकै दाबो 20,000 दिनै बर' रक गोबां मानो रिगनाय कानो किन्तु रिगनाय पाइमानिया तागिमानिया बर' दिनै बुबाग्रा हायना हाय ताइस अर्डार होय बुसका मासि सिमि गुरावनो फायसोबो गोरि दङ अमाहायकै जों दिनै तुरक तुरक दिनै सेबुक खालामनायनि बागै जों जें दङ इन्टारभिउ हारि दङ साबनि आमला अमो नुगनरक खाजान ताखजे बुकुसं साबनि आमला नु गोबां प्रोजेक्ट हजार हजार उलम तताहने बनो प्रोजेक्ट जों ताव यागन हारजाक 10,000 कोटिनि प्रोजेक्ट यागन हारै जों तिप्रासा आमताइनो बाइके डेभलपमेन्ट खायमान बाइके चिनि तिप्रासा लाखाव न काहामनिमान कायसा न उ जुमिया जारा तंनाय रन जारा हासि रग तंनाय रन बरनि न बिनि टोटाल हिसाब खायनाय माने 17 लाख रिखायसे 17 लाख बाय न कांखायसे कायसे फैमिलि न काहामनाय 1,30,000 बाय आबो बे कुनु न निया ताबो मानि जे दो अमनि बागै गोबां मा सरकार साइ थांगा तिनि ओएनजीसी रां बुसुं मांखा निनि पाहार बिसिङाव ओएनजीसी रक तिनि अरकम खाय जागाय जागाय थांनाय बुमिं खाय टेस्ट खायो खदिप्रन माइया तिनि बुबाग्रा चिदि सिमानि आगल तिनि बरक तिनि चुप माथा जा अमायके तिनि एडिसि एलाकानि जे समस्त निनि ओएनजीसी नि जे ताबो तंमानि आजागना हयतो चिनि रयलिटी मानायछो अमायके सुनो और सिम्बा थागिया टुरिजम ताइबो खायनि बागै खुमुलुं हाय निनि पार्कआव ताबो प्राय 13टा मतो मतोय नक तांनो जानाय आबंनाय प्लाइवुडनि एकदम कताल डिजाइननि आजागाबो आहिनो चिनि तरक तरक आरो हयतो चिनि इनकाम फायनाय निनि दुम्बुराय जागानो तबानो कैसा आइसलैंड सामना बागै बिराट एक परिकल्पना बायरेनि बरफ फैयै हेलिकप्टर बायनाया कोई ताबो बरफ सेंक्शन खायनाय बागै बरफ नायथुगै दङ वाल बेंक फायजाक हार्ट को फायजाक पांजाब सिंध बेंक फायजाक बो फायरिनायनि बागै निनि बुद्धि तंनो नांनाय अमाहायखौ सिनेन नांनाय अन्ति बुद्धि गोनां तंनो नांनाय बनि बागैनो तिप्रा साबाय तिप्रा सानो साजन खायनाय नांगौ बनि बागैनो गोबाग्रा सावो चिनि हा चिनि शासन बनि बागैनो ग्रेटर तिप्रालेण्ड नांगौ ग्रेटर तिप्रालेण्ड मायाखै चिनि तिप्रा सारनि कपालताय बिरमानताय पाइगला बनि बागैनो ग्रेटर तिप्रालेण्ड जों जे सरकार नांगौ आ लगी लगी जों खानाका गोबां मा बरफ केबें लायो आपुन नियम ओ बरफ दफा गोबां रक चिनि बरफ पायो चिनि बरफ रां बाय पायो लुप फुनुगो पत्नी लुप फुनुगो जों बायसिनो साया खारियो जों पुसुक तंहो तताबो थानाय एसि इलेक्शन पाहार अंचल जों पुराय तलाय कम थांगा ताबो लास्ट फाइट गुबागानि जों जत्तनो थांसां थांगा हांखाय केबो ते पुरायनि नांलिया केबो पुरायनि नांयावैनो जोंनि गुबागानि क 35 टा जे सिट माने बबो चिनि 20 टानि बादेबो निनि मोहनपुर निनि मजलिसपुर कल्याणपुर निनि yang तेलेमुरा अमाहायके निनि yang तमने पाबियासरा सन्दीपुर अमाहायके निनि yang दनपुर मातारबारि अमाहायके निनि yang गोबां मा जागा दङ अमरपुर हाय जागा रग चिनि बरफ जत्तनो थांसा जरिन खांखाय बरफ जोंनो पाइया जों जुदि हायके जों थांमा खांखाय चिनि ग्रेटर तिप्रालेण्ड आइनो पास खायरनानि बागै जों ताय बुनो या रमना नांलिया या कुंरमना नांलिया बनि बागैनो जों जों बिसबासे एक बছরसे कालिया ताखरो आसे बयनो जों सह्य खायमालिया सह्य खायनाया रांनि लुबाय बनि बागैनो जों तिनि सानामुसुंगो अनेक जोंनो फेसबुक लाइभ रग चिनि फाइल नायजागलिया जातीय दल खायसुगलिया
আরে জাতীয় দল খাইছি চুগলি আনখাই তামনি নি আসু তংখা বারো আসু তোমা কারামন বর্ণ মানা খাইনাইকে ও মহাত্মা গান্ধী না তত্রা কস 500 টাকা নোট বরফে মানা খাই কত নো তা থাঙ্গু দিন তাই কিসা তংখো তা থাঙ্গু দিন তাই তংখো ক্ষমতা তবে ফাইদি আপনি বাগিনা নং পাতাল খাইনে বাজাগান ছবি কথা ওর ভাই কত কত নি নরনি আহিজা বো বকা দিতে বাতিমা নমরনি অজি বিমা খানালে বাতিমা হাই দङ বড় পেরে তিন শত जों बड़ सागांखाय नों आसिक कत सानाय दफानि बागै कक सानाय खाय फुरुखि नों नगद दंगे एस्कर्टनि बागै क्वार्टारनि बागै रांनि बागै दफानो फालानि कक कत सानानि तिफ्रामो तातामो चलिया दं निनि पखर गामिना नायनिया ताखर 12 तारिख जों थांसा खायो जों जखन आगरतला अष्टबल सुबुंगरिका यांग सुबुंग तावने बनो खयल पुरजरा आयंग गायको तावने बनो सुबुंग खेजुर बागान yang parang ini pura lesu bagan ayo nini yang tahu bano nini bortola parangja borok saksi sakli abla sabli khan bai nini ani khan bai bubarna ringma bai tombali abla 13 tarik no dilli ni borok khabur ma phai jabe takro bodi bagan bubaga so thansa mani kisani kol je takro bubagan to romi nare tolibo gunnaro जों जखन थांसांखा कय घन्टा नारक मानखानो बिप्लब देबनि पुलिस बिप्लब देबनि गुन्डारो नर कय घन्टा बबाग्रा नारक मानखा नारक मालिया काखर फियोबे मारा का जदि नारक तनि काम खामो तिप्रा हरना खामो तिप्रा सरकार बाय थांगानो मने किरि जागो फुरो बनि बागिनो जा केबें तंसं কিন্তু একটা কোন ছাড়াই তা হাবি ছিলি তা কেবেন ছিলি চিনি কমরেড রমসও নর বহু কমরেড তিনখা নংনি রেট পরিখা কমিখা তাই রেট কইখা নংনি বাজার থানে আমি নমস্তিনা বিক্রি খেতাবো নকাই নো থানসা जों बनायो थानसा गुंदी थानसा सानि दारादा नैबे जत्त पलिटिकल पर थानसा नि बिजिबने खिगानि आमति थानसा यासिन मखाय नि नामका बांग्लादेश नि रांचलिया थानसा Sini mau kau kerja tibra leno, chansa kai tibra sana mau changani chansa, mau sekop, ni nama kai bising tiket, ukulok tiket plat sana mau koran chansa. Hai apa? Mau ni bagaimana sungsata? Sangka bides, NRC, mangka bidesi, patal senyana.